खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाबाय। नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बे भिडिअखौ नुबाय जाखानांगौ। दिनै बे भिडिअखौ नुनानै गोसोआव गोबां दुखु मोनदों। जोंनि बर' समाजाव हाबफैनानै दिनै बर' सुबुंफोरखौनो दिनै गादबनानै गावनि आथिं सिङाव दोननो थाखाय नाजानाय जाथाया बे भिडिअनि गेजेरजों रोखायै बेरखांदों। बे गादबनानै दोननो नाजानायाबो हौवाफोर नंबावा, गुबुन जाथिनि हिनजावफोर हाबा जाफैनानै दिनै जोंनि बर' समाजाव बर' समाजनि नेम निथि गाननाय जोमनायखौ नेवसिगारनानै बिथांमोना गावसिनि नेम निथि बायदि सोलिफैदों। सासे हिनजावा जुदि गुबुन मोनसे समाजाव हाबा जाहैयो, अब्ला बे हाबा जाहैनाय हिनजावा बे हौवानि समाजनि नेम निथि मानिनानै सोलिनाया बे हिनजावनि मोनसे खामानि। नाथाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों भिडिअनि गेजेरजों सिखा लानानैसो होसोहरनो नागिरनाय, जाय बर' समाजनि आइजोफ्रा बिथांमोननि न'खराव थांनानै बिथांखौ बुंनो एबा बुजायनो थांदोंमोन एबा बर' समाजनि नेम बायदि सोलिनो थाखाय बुंनो थांदोंमोन। नाथाय बे समावनो बै गुबुन हारिनि आइजोआ सिखा लानानै बर' आइजोफोरखौ होसोदों, दाननो नागिरदों, मानसिखौनो दानस'गोन होननानै बेबायदि राव बुंनानै दिनै बर' आइजोफोरखौ अपमान गाज्रि रावजों दिनैहाय रायहरदों। बर'नि गेजेरावनो थानानै बर' हौवाखौनो हाबा लाफैनानै दिनै बर' जाथिखौ बिथांमोना सैया, बर' हारिखौ बिथांमोना मुगैयो। दिनै जों बर'फ्रा बेबायदिनो गुबुन जाथिफोरजों नाख्रेबनानै दोननो नाजायो। एसेल' मानसि जाय हाबासो जाफैदोंमोन बिथांमोनानो बेबायदि खालामोब्ला गुबुन जायगायाव थाङोब्ला जों बर'फ्रा माबायदि खालामजागोन? बेफोर गासै जाथाया जादों जाहैबाय लखिपुरनि सरायमुरि गामियावहाय। बेबायदि बर' हौवाखौ हाबा लाफैनानै बर'नि नेम बायदि सोलियै जाथियानो जाहैबाय हारसा एबा मिसिं जाथि, बे मोननै जाथियानो बेबायदि खालामफैदों होननानै दिनै बे गामिनि आइजोफ्रा भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होदों। सिं सिं गावसोर गोजा मिथिं जाखोमानानै आयेन बानायखोमानानै दिनै बर' जाथिखौ गादबनो थाखाय बिथांमोनहा नाजायो होननानैहाय दिनै भिडिअनि गेजेरजों बे गामिनि आइजोफ्रा दिनै जोंनि गेजेराव फोरमायबावदों। बिथांमोना गावसोरबो गाना बिसायखौबो आरो बिहामजो मोनबोनायफोरखौबो दिनै बिथांमोना हारसा बानायजोब्बाय होननानै बुंदों। दिनै बर' हौवाफ्रा लाबोदोंमोन गुबुन जाथि हिनजाव, नाथाय गावसो जानांबाय गुबुन जाथि। बर' जाथिखौ नागारनानै गावसो गुबुन जाथियाव थांनाय बायदि जाबाय। बिसाय आरो बिमा बिफाहा दायथ' दंमोन बे गुबुन जाथि लाबोनाय हिनजावखौहाय बर' जाथिनि नेम निथि आयेन खानुन बेखौ फालिहोनो एबा गाननाय जोमनायफोरखौ गानहोनो, नाथाय बिथांमोनानो हगारजेननानै दिनै गुबुन जाथिजोंसो गाग्लोबजाबाय जोंनि बर' रायजोफ्रा। बेयाव गोरोन्थिया सोरनि? बे बिसायनिनो गोरोन्थि, बे बिसायनि न'खरनिनो गोरोन्थि। जुदि सिगां लाबोजेननायावनो गोदानावनो खुला खुलि हगारालाबाथिन दिनै बर' ड्रेस गानहोयोमोनब्ला, बर'नि दख'ना गानहोयोमोनब्ला दिनै बेबायदि जाथाया जानाय नङामोन। गासै 14 जनल'नो बे गुबुन जाथिनि हिनजावफोर हाबा जाफैनाया, बिथांमोनानो दिनै बर' हारिनि गाननाय जोमनाय रावखान्थिखौ दिनै नेवसिगारदों। बेनिखायनो बाथ्रायाव बुंदों गोरोबै जुंगालाव जुंगाल दा बानफा होननानै। नोङो बानफायोब्ला नोङो खैफोदनाव गोग्लैगोन। दिनै जोंनि गेजेरावबो बेबायदिनो खैफोदनाव गोग्लैनाय जाबाय। मानोना मालाया मालायखा आरो न'आवनिया न'आवनिखा, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो न'आवनिया न'आवनिखा आरो मोजांसिनखा। गुबुन फारसेजों दिनै BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा हा गिसिखानाय बायदि साफानि उनाव साफा दिनै गिसिखालांगासिनो दङ। मिडियानि गेजेरजों जोङो मोनथिनो मोन्दों चन्दन ब्रह्मआ, जाय BPFनि आगुनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन, बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव हाबगोन बायदि जोङो खौरां मोन्दों। चन्दन ब्रह्मआबो रोखायै बुंदों दि फैबाय थानाय 9 अक्ट' खालि बिथाङा अफिसियेलि एनाउन्स खालामगोन गाव बबे हान्जायाव हाबगोन। जाय बाथ्राखौ रायजो राजाया नेनानै दं, आसा खालामनानै दं, मिथिनो लुबैनानै दं, साननैसो समनि उनाव, साननैसो दिननि उनाव बावैसो बिनि गासैबो गेबें बुंथिनायखौ आङो फोसावगोन, बुंथिगोन। साननैसोनि उनावनो गासै बाथ्राखौ आइ आफा रायजो राजाया नोंथांमोननि गेजेरजों मिथिनो मोनगोन। जोङो खोनानो मोन्दों UPPL हान्जायाव हाबगोन। थारैनो बिथाङा UPPL हान्जायावनो हाबनो हागोन। मानोना UPPL हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्राबो बुंदों चन्दन ब्रह्मआ UPPLआव हाबसिगोन होननानैहाय। बेबायदिनो दोलोखौ गारनानै गुबुन मोनसे दोलोआव थांबाय थायोब्ला दिनै BPF दोलोनि थाखाय थांनानै थानाया गोब्राबसै। गुबुन फारसे खाम्फा बरगयारिया चन्दन ब्रह्मआ गुबुन दोलोआव थांनाय नङा, बियो BPF दोलोआवनो फैनानैहाय खामानि मावफैफिनगोन होननानै बेबायदि बुंदों। लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा सानो कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। होमबा एसेनोसै भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।